बिसाया फैगौ 6 जुलाइनिफ्राय 3 आगस्तसिम एक्टिं वर्कशप अन सिनेमा आरो थियेटार बिनि सायाव मोनसे मावबादा खालामगासिनो दं लाहार फाहार क'क्राझाराव। दा बेखौ अनसुं होदों बिटिआर गभर्नमेन्ट आरो अर्गानाइज खालामदों जोंनि बिसाया। बेखौ क'र्डिनेट खालामगोन क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसा। दा बेवहाय 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरसिम जायफोरा हारिमुआव गोसो गुदुं बिथांमोनखौ हांख्रायनाय जागोन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैगोन बिसानिफ्राय। दा बेखौ डिटेल्सै आबुङै बुंफुंनो थाखाय आं बे ट्रेनिंनि गासिबो नियम खान्थिफोरखौ बुंफोरनो थाखाय आं जयन्त नार्जारिखौ खावलायबाय। सिउरबाय बयनिसिमबो मोनसे गाहाम हाबा मावफुंनो लागासिनो दङ बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय। स' बेनो जाहैबाय एक्टिं वर्कशप अन सिनेमा एन्ड थियेटार। स' बेखौ जोङो बिटिआर सरकारनि खुंथाय हारिमु बिफाननिफ्राय जोङो अनसुंथाइ मोनगोन। दा बेखौ जोङो अर्गेनाइज खालामगोन जोंनि सेन्ट्रेल बिसाया। स' बे वर्कशपआव एक्सपार्ट हिसाबै जोंहा माखासे फेकाल्टिफोर फैगोन। बे फेकाल्टिफोरा जाहैबाय आं सासे, बेनिफ्राय जोंना नर्थ इस्टनि बिभिन्न स्टेटनिफ्राय गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय फैगोन सासे मणिपुरनिफ्राय भिक्टर साउदम एनएसडि एलुमिनाइ बिथाङा लण्डन स्कुल अफ पारफर्मिं आर्टनिफ्रायबो फिजिकेल थियेटाराव कर्स लाना फैनाय बिथाङा फिजिकेल ट्रेनिं होगोन। दा बिनिफ्राय नागालेण्डनिफ्राय जोंहा बेनां वालिं एनएसडि एलुमिनि थियेटार प्रेक्टिशनार आरो फिल्म मेकार बिथाङा। बेनिफ्राय जोंहा मुम्बाइनिफ्राय फैगोन यास योगी एनएसडि एलुमिनाइ बिथाङा क्लाउन एक्टिं आरो रियेलिस्टिक एक्टिंनि सायावहाय इनपुट्स होगोन। दा बेनिफ्राय बे वर्कशपआ मास मोनसेफ्रामानो सोलिगोन आरोखि मथा मथि। जागायगोन 6 जुलाइनिफ्राय आरो 3 आगस्तसिम। दा बे लगभग माने मास मोनसे बे वर्कशपआवहाय जोङो बायदिसिना इनपुट्स होनो नाजादों एकदम फुल पेकेज आरोखि। सासे एक्टर जानोब्ला बिनि थाखाय मा मा इनपुट्स नांगौ बे इनपुट्सखौ जोङो फ्रियाव आरोखि फ्रि अफ कस्ट जोङो बे वर्कशपखौ होनो नाजादों। दा बिनि थाखायनो जोङो मोनसे शेड्युल बानायदों, रुटिन बानायदों। बे रुटिना जाहैबाय फुंनि 7 बाजिनिफ्राय बेलासिनि 7 बाजिसिम आरोखि। फुंनि 7 बाजियाव जोङो यगानिफ्राय स्टार्ट खालामगोन। जिहेतु जोङो एक्टर जानोब्ला जोंनि बडिफोरखौ फ्लेक्सिबिलिटि खालामनानै लानांगौ जायो। बेनि थाखाय जोंनि थाखाय यगाया मास्ट। दा ओंखायनो जोङो यगानि थाखाय जोंहा एक्सपार्ट फैगोन मुनिराज ब्रह्म, क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि लेक्सारार। बिथाङा यगा ट्रेनारबो, बिथाङानो डेलि मर्निंआव फैबाय थागोन यगानि थाखाय आरोखि। आसन प्राणायाम बेफोरखौ लागोन। बिनिफ्राय मार्शेल आर्टबो जोङो बेसिक मार्शेल आर्ट आरोखि। दा बे बेसिक मार्शेल आर्टनि थाखाय जोंहा उमेश चन्द्र ब्रह्म सार बिथाङा ब्लेक बेल्ट टाइकान्ड', बिथाङा बेसिक टाइकान्ड'नि माखासे किक बा माखासे पान्चिं टेकनिक एज एन एक्टर बिसोरबो माखासे जिहेतु किक आरो पान्चिंफोरखौ मिथिनांगौ हिसाबै दा बियो बेसिक माबाखौ होगोन आरोखि इनपुट्सफोरखौ मार्शेल आर्टनि। बेनिफ्राय जोंहा मिउजिकबो नांगौ हिसाबै इन्सट्रुमेन्टेल मिउजिक, भकेल मिउजिक बेखौ जों एज एन एक्टर जानोबा बिनि नलेजआबो थानांगोन जोंनाव, जोंनि बडियाव रिदमा थानांगोन जायनि थाखाय जोङो मिउजिकबो सोलोंनांगौ जानानै फैयो एक्टर जानोब्ला। दा बिनि थाखाय जोंहा एक्सपार्ट जायगायावनो दंखायो डक्टर गोमोथाव बसुमतारी। बिथाङा इन्सट्रुमेन्टेलनि माखासे रिदमफोरबो फोरोंगोन आरो भकेलनि माखासे टेकनिक्सफोरबो फोरोंगोन आरोखि। बिथांनि क्लासआ बेलासियाव बांसिन जागोन। बेनिफ्राय जोंहा करिय'ग्राफार दङ दानि यां जेनेरेसन जाखांफुनाय सोमाव बसुमतारी बाक्सानि। आरो बिनिफ्राय मानब लाभलि बिथाङा मेकआप खालामगोन, मेकआपनि सायाव बेसिक मेकआपनि सायाव क्लास खालामगोन आरोखि। बे जाहैबाय मोनसे पेकेज वर्कशप आरोखि। जिहेतु बेहाय जोङो मर्निंनिफ्राय लानानै बेलासिसिम वान बाय वान जोङो सोलायलांबाय थागोन आरोखि। गेजेरावहाय मर्निं क्लास यगा क्लास जोबखांनाय लोगो लोगो जोंना ब्रेकफास्ट जागोन। ब्रेकफास्टनिफ्राय जोंहा क्लास थियरि क्लास,
बा एक्टिं प्रेक्टिकल क्लास बिनि उनावहाय जों गेजेरावहाय लान्च लागोन 12:30 1टासोआव बिनिफ्राय आरो प्रेक्टिकल क्लास जाबावगोन एक्टिंनि बिनिफ्राय आरो जोंहा 4टासोआव टि ब्रेक थागोन बिनिफ्राय लास्टआव मिउजिक क्लास डान्स क्लास मेकआप क्लास बियो जालांबाय थागोन आरोखि लास्टआव क्लजिं सेरेमनि हिसाबै लादों बे क्लजिं सेरेमनियावहाय जोङो बे वार्कशपनि गेजेरजों मा सोलोंदों बे जिनिसखौ जों क्लजिं सेरेमनियावहाय देखायहैगोन आरोखि स' बियो बेसिकेलि बे वार्कशप लानायनि मेन थांखिया जाहैबाय दिनै जोङो सर्ट मुभिसफोर बानायो बा माखासे सिनेमाफोर बानायो बेवहाय जोङो स्क्रिप्टफोरखौ दे थिगैनो एसे बानायगासिनो दं दा एक्टिंनि बेलायावहाय एसे माने नांबावगौ जायो होननानै दा बिसायावहाय सावरायलायनानै मोनसे गोनां वार्कशप खुंनांगौ होननानै बे वार्कशपखौ लानाय जादों आरोखि बे सर्ट मुभि गाग्राफोर बा सिनेमा जोंनि बर' सिनेमानि जायनाखि एक्टिं खालामग्रा बिथांमोना एक्टिंनि माखासे नलेजखौ लानांगौ मोननांगौ होननानै जोङो फ्रियावनो मोनसे पेकेज होदों आरोखि दा बे वार्कशपआव जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे बाहागो लाथारनांगोन गेजेराव फैख्ल' फैख्ला खालामनो मोननाय नङा माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन थागोन बे रुल्स एन्ड रेगुलेसनखौ मानिनानै सोलोंनांगोन आरोखि दा बियो रेसिडेन्सियेल वार्कशप हिसाबै बेयावनो जोङो थानाय जानाय गासिबो फ्रि होगोन बे फ्रि बेनि थाखाय जोङो फिसबो लानाय जायाखै बे वार्कशपआवहाय आरो लास्टआवहाय जोङो सार्टिफिकेटबो डिस्ट्रिबिउट खालामना होगोन गभर्नमेन्टनिफ्रायनो कालसारेल डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे सार्टिफिकेटआ जिहेतु नोंनि लाइफनि उनावहाय बबेबा कलेज बा इउनिभारसिटियाव थाङोबा नोंनि खथा हिसाबै बे सार्टिफिकेटआ इम्परटेन्ट खामानियावबो होनो हागौ बा फेल'शिप बा नेसनेल स्कलारशिप बेफोरावबो नोंनि बे सार्टिफिकेटआ खामानियाव होनो हागौ आरोखि थिग बेबायदिनो बियो जोबोद इम्परटेन्ट वार्कशप आं खावलायो बेबायदि बुंखाबाय डिस्ट्रिक्ट वाइज बियो जोंनि बिटिआर एरियानिल' नङा बियो आउट अफ बिटिआरनि माखासे डिस्ट्रिक्ट गोसो गुदुं पार्टिसिपेट खालामग्राफोरखौबो जों खावलायहरबाय बिसानि जानानै डिस्ट्रिक्ट बिसानि बिबानगिरिफोरा बेखौ दायथ' लानानै जोंनियाव हरसिगोन बियो थिखानाय सिट बियो 30ताल' जागोन 30 जनल' जागोन जेसेबांनाखि बिटिआर आरो आउट अफ बिटिआरनिफ्राय लानानै गासै 30ताल' सिट जागोन आरोखि बे 30 सिटखौ बे पार्टिसिपेन्टसफोरखौनो जोङो फुल पेकेजनि माबाखौ जोङो होनो नाजादों आरोखि जोङो एक्सुवेलि माबायाव लाबाय प्लेनेटरियाम दिमालगाव बेयावनो वार्कशपआ फुल जाबाय थागोन आरो खिन्थु डेमनस्ट्रेसना जोंना बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव जाहैगोन आरोखि डेमनस्ट्रेसना दा 30ताल' सिट लानायनि खारना जाहैबाय जोंहा वर्कशप खालामनोबाबो मोनसे जोंनो स्पेस नांगौ दिनै जोंहा एनाफ स्पेस गैया जोङो 100 पार्टिसिपेन्टसबो खालामनो हागौमोन जुदि स्पेस थायोब्ला दा बेखायनो जोङो बे प्लेनेटरियाम सिङाव जायनाखि पार्टिसिपेन्ट बाहागो लाथावथाव केपासिटि दङ बेनि थाखाय जोङो 30खौनो मेक्सिमाम खालामनानै लानाय जादों आरोखि बेखिनियानो BCAA हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150निफ्राय 200सानि गेजेराव 75% रेहाय 201निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 251निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिल'सफी ससियल'जी जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटीज कैरियर काउन्सेलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227129 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com